उदांस्रि नांगौ नांगौ आंनो नोंनो। फोरोंगिरिया सानै मानसिनि सल' खोन्थानायमोन। बिथांमोननि मुङा मामोन? दीपकजों प्रियंकाजों। प्रियंका बे सानै बिदा आरो बिनानाव। बिदा आरो बिनानावखौ मोजां मोनना मोना नोंसोरलाय नायनोलाय? आजिखालि ओरै सोंग्रा जाबाय, ओइ नोंहा आब' दंना आगै दङ ना सोङो ना सोङा? ना आदा दंना गैया ना सोङो ना सोङा? थारमाने मानो सासे बिनानावहा बिदा थायोब्ला नायनो मोजां नुयो, न'खराव समायना नुयो। बेनिखाय बिसोर सानैयाबो दीपकजों प्रियंकाजोंहाय ओरैबायदि बिदा फंबाय बिनानाव ओरैबायदि अनलायोमोन, लोगो जायोमोन। दानिया बिसोरथ' दोहैयो बिबैनि खाथियाव थांबाय मेपखौ लानानै। दानिया बिबैया मा खालामबाय थादोंनो, ओइ मा संनाय होनना बुङोमोन बेखौ? बिरियानि। सालाय मोनजाफेरैखाय सालायाबो गिदिंथारा आंना। मोनजानायबा बे बिरियानिनो। सोरबा मोनजाबाय? बेसेबां लायो? दरसेयावनो गिदिर गिदिरनो खमसे खम 20 थाखासो लायोदां। 20 थाखा 30 थाखा। जानोबो गोथाव। हाथाय गैयिफ्राबो जानो हागोनदां। जाया हाथाय गैथारा। सानसेखालि आं सासे मानसि लोगो मोननाय हाथाय नैबेयावल'। थाइसेल' आरो बेनो आं आपेल थाइसे होबाय। आपेल थाइसे होयोबा आंहाथ' ख्रब ख्रब हरनो हादों। बेहा मा खालामदों, बे हाथायजोंसो खामबाय थादों। मानो बे हाथायजों बौहोजोबदों आरो बौहोनानै दलद दलद बै जेरै हाखौ जोङो साफ्रा होनना बुङो जोङो। दा नोंथांमोनथिं मा बुङो बेखौ? साफ्रा जावनोबा जेरै ओरै जावदिंनाङो, बेहाबो बे आपेलखौ जानोबा जावदिंजोबनांदों आरो हाथायजों। बेबायदि। दा बेबो बै बिबैया बियारिखौ मोजां संदों सावदों। ओमफ्राय दानिया बुंबाय, ओइ आबै, दीपक मोना बुंबाय आरो, ओइ आबै जोङो जोंनि दोनखोमानाय धोनखौ नागिरनोब्ला मोनोब्ला जों मेपजों माबायदि नागिरनो हागोन आरो जों माबायदि जानो हागोन? सोरबा बिबैया बुंबाय मानानै, बेखौ नांगौब्ला नोंसोरो मोजां गोसो होनांगोन। गोसो होआब्ला नोंसोरो मोननाय नङा। बिनि बुंनायखौ मानिनांगोन। मेपआ मा बुंदों? जेनेबा आं दिनै आमथेकायाव फैबाय। बे आनन्द मायबो दुखु गैयि जायगायाव फैबाय आङो। ओरैबायदि आनन्द जायगा, बे दुखुआनो गैया। जायनि कारनाव अखा फैब्लाबो रावबो दुखुआनो जायाखै। दा मैया मिनिबाय थानायसो नुदों आङो। आनन्द आसोरित खुसि जायगा। बे खुसि जायगायाव आं फैनायाव मा जाखो, आंखौ लाबोग्रा थाबाय आरो बे गारियाव नायबोबाय थादों आङो। जोंहा बिथां ब्रादार रतननि बै प्रेसिडेन्टनि गारियाव मेप दं। बेबो आन्दायदां नोंथांमोननि जायगाखौ। मेपजोंसो लाबोबाय थादों आंखौ नायदों। ओमफ्राय नामबो बहाबा ओंखारबोदों। नायबाय दा नाथाय बेयाव मोनफैनाय लोगो लोगो नोंथांमोननि जायगाखौ आं मोजां मोनासै। मानो मोजां मोनासै होनना बुंबा थांनाय बाराव फैयोब्ला थिगानोमोन। बेयाव दायो थिग नङा। सा खोलाया मोजां नङा नोंथांमोननिया। आंनिया जेथिं सा नुदों बिथिं सानजासो जाना दं। आरो जेथिंसो दा ओरै सानजा जाना दं आंनिया। नोंथांमोना साहासो। उपाय गैया, खुगायालाय बुंनो हादों, मेगना नुथाराखै दाबो साहाखौनो। साहाया बिथिंसो आंना। दा बेबायदि आरो। बेनिखायनो जायगाया मोजां नङा आरो आंनि थाखाय दिनै मैयानिफ्राय। दा बेबायदिनो बे मेपखौ नायनोब्ला बिदि आन्दायोब्ला मा जागोन, मोजां मानिनांगोन होनना बुंबाय। दा मानिनायनि बाथ्राखौ नोंसोरलाय माबायदि मिथिगौ? दानिया दीपक आरो प्रियंकानो मोनसे सल' खोन्थाबाय। बे सल'आ जाबाय बाइबेलनिफ्राय। नोंथांमोना मिथिना मिथिया सिमन होननाय नाम मिथियोना? पेटरखौनो सिमन होनना बुङो आरो बियो जिसुनि सेलामोन। नाथाय बे आं दा बुंनो नागिरनाय समायाव जिसुनि सेला नंथ'आ बियो। नाथाय बे जिसुनि सेला पेटर, बे पेटरा मामोननो ओरै ना हमनानै जाग्रा। गालिल दैमा जिङाव बियो थाङोमोन आरो बेखौ बाइबेलाव बुंदों। बे दैमानि नामखौ बुंदों आरो जों नायबा लुकासनि 5 बालाब
सोरहाबा बाइबेल दंबा नायखोमादो बेयाव ओरै बुंदों बे दैनि नामा गेनेसारेत होननाय दै जिङावहाय बिसोरो ना हमबाय थादों आरो जिसुखौ मानसिफ्रा नुबाय नुनानै ओरैबायदि जमा जानानै जिसुनि खाथिथिं फैदों मानो फैदों इसोरनि रावखौ खोनासंनो फैदों आरो बे समाव बहाबा गसंनो जायगायानो गैला आरो माबाहा जिसुहा आरो बिनिखाय बियो बै पेटरमोननि नावआव गाखोबाय आरो जेब्ला नावआव गाखोयो अब्लानो गोबां इसोरनि बाथ्राखौ बिसोरनो बुंबाय आरो मानसिफ्रा गोजोननाय मोनबाय अब्लानिया जोबखांनायनि उनाव पेटरखौ बुंबाय थुदो नावखौ गोथौ दैजोंहाय जावलांसै आरो ना सारनोसै पेटरा मा बुंखो हे फरबु जों हरसे ना सारबाय दुखुजों बुंदों आरो बियो जों हरसे ना सारबाय नाखौनो मोनाखै मेगन मोदै न उन्दुनो ओंखारदों नाखौ सारबायनो हरसे सारबाय नाखौ मासेबो मोनाखै उन्दुनो ओंखारबा मानसिफ्रा मा जायो सियायनो ओंखारना ओंखारजानो आद गारामाखौ नुजोबबाय आरो जायो आरो दा बेबायदिनो फुरा सियायदों बुंदों पेटरा जिसुआ बुंबाय थु आरो आं जेथिं थिनगोन बिथिं सार जानो हागौ हरसे ओरैबायदि सारबाय दं बिसोरो एक्टिंखौ दिन्थिनो रोङो जेफोर लायो आंबो मालाबा सारो तारमाने मा नुदों सातबाबो नाखौनो मोनाखै सोर मोनाखै पेटरमोना मोनाखै बिनिखाय बुंबाय जों हरसे सातबाय फरबु जों नाखौनो मोनाखै नाथाय नों बुङोब्ला जों सातगोन होनना बुंबाय जेब्ला सातबाय बिसोर मा गोसोखौ दानिया जिसुखौ नायलाय ओरै नायलाय तारमाने हरसे बे दैयावनो सारदों बा मोनाखै अब्लाबो आखा गोसोआव सानदों आरो मोनगोन ना मोना सातबाबा नांगोन ना नाङा दा जिसुआ थिनबाय जेथिया एसां मानसिफ्रा बिनि बाथ्रा खोनासंदों नायनो र' सारहरबाय नार्भास गोसोजों बोदों आरो रंजाबाय मानो रंजाखो नाया नांबाय खाथियाव थानाय मानसिफोरखौ नावखौ नुबाय फैदोलाय जाबाय आरो जेब्ला बुङो ओरैबादि लिंहरो मानसिफ्रा फैबाय नाया जेया बोबाबो बख' हाला ओरैबादि नांबायना जि रंजाबाय आरो बिसोर रंजानाय बुंगोन नाया नांबाय ना बुंगोन ना बुङा बिदि बुङा नरे माला बुंगोन जोंहा नाया नांबाय होनना बुंगोन ओरैबादि रंजानानै बिसोरो बे नाखौ मा खालामखो हमनो मोनबाय आरो नावआवबो बुंजासे जेयावबो बख' हालायै मोनबाय होनना बुंदों मानो मोनदों बिसोरो जिसुनि खोथाखौ मानिबाय बेनिखायनो दै आं फरायदोंना इब्रियावहाय मा बुंदों बे फरबुआ जेखौ खालामनो हायो बे जेखौ थिनो जों बेखौ गोसो होनानै मावोब्ला जोङो मोनगोन मानोना जिसुआनो मेगनि साबि बेनो जोंखौ मा खालामो दिन्थिहोयो आरो बेयो जोंखौ बै जायगासिम लाङो जि जायगा जाबाय जोङो जोंनि थांखि जों इसोरनि जे बोरखौ मोननो जों नागिरनायाव बे जिसुआ जोंखौ दैदेनलाङो बिसोरो हरसे ना सारबाय होमबाबो नाखौनो मोनियाव मा जाहैखो बिसोरो बे दिनखालि नाखौ मानो मोनगोन जिसुआ दिन्थिना होबाय जे बेनिखाय अनजाग्रा आंनि फंबाय बिनानाव नोंथांमोन दिनै नोंथांमोननो फोरोंगिरिया नोंथांमोननो थाखाय ओरैबायदि मोजां बाथ्राफोरखौ फोरोंगोन बे बाथ्राखौ नोंथांमोना गोसो होनानै मावसोमोब्ला थारमाने आं मैया मोनाव बुंदोंना मावसोमनाय माने सोलोंथाबनाय खस्थ'खौ खस्थ' साना
बेबायदि सोलोंथाबोब्ला नोंथांमोना निस्सय नोंथांमोननि गेदेर थांखि इसोरा नोंथांमोननो होनाय थांखिसिम नोंथांमोना सहैगोन। इसोरा नोंथांमोनखौ आशीर्बाद खालामथों। धन्यबाद।